रायजो सरकारनि बिथोन बायदियै दासान्दि आसाम नाङै खुंजागासिनो दं हारिमुआरि जांख्रिथाय हाबाफारि। दुलाराय आसामनि गासै ओनसोलफोरजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो बिसरिसियावबो लानाय जादों हारिमुआरि जांख्रिथायखौ। दुलाराय आसामनि गासै ओनसोलफोरजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो बिसरिसियावबो लानाय जादों हारिमुआरि जांख्रिथायखौ। बेबायदिनो 21 नं सालबारि बियाबनि बरपेना बिसरिसनि सान्थि बाजारनि श्री श्री बिमा माइनाव मन्दिरनि नब्लाङावबो हारिमुआरि जांख्रिथाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फिथाखौ हास'नानै होयो 21 नं सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनद मोसाहारिया। बरपेना बिसरिसियाव हारिमुआरि जांख्रिथायनि जायफोरा ग्रुप मोसानाय, देंखो रोजाबनानै दिन्थिफुंनायफोरखौ बिजिरगिरि महरै बाहागो लादों। देंखो रोजाबनायाव बाहागो लादों जगेश दास, प्रदीप कुमार रामसियारि, राजेश बसुमतारी आरो ग्रुप मोसानायाव बिजिरगिरि महरै बाहागो लादों प्रबीण चन्द्र दास, बिथर कुमार बसुमतारी, लासित स्वर्गियारि बिथांमोनहा। दिनैहाय आसाम सरकारनि बिथोन बायदियै पन्चायत आरो PCDC जितु सांस्कृतिक महासंग्राम हारिमुआरि जि जांख्रिथाय सोलिगासिनो दङ, बेनिनो मोनसे हाबाफारि दिनै नैबे बरपेना PCDCआव सोलिगासिनो दङ। बे खोब मोजां मोनसे हाबाफारि आरो बेनि थाखाय आरो आसामनि मानव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों साबायखर जासिनांगोन। मानोना दिनैनि नैबे समाव बिथाङा जि जांख्रिथाय नि मुं होनानै सांस्कृतिक महासंग्राम मुं होनानै जि जोंनि जाखांबोनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ जे जोंनि बिहु बा बर'नि बागुरुम्बा बा बायदिसिना मोसानाय आरो जे जोंनि आसामनि भुपेन्द्र संगीत, ज्योति संगीत, राभा संगीत बेफोरनि सायाव जे मोनसे सांग्रांथिल' नङा बियो, जे बेखौ आरो मोजाङै जोंनि गेजेराव माने गायसननो थाखाय जि बिथाङा नाजादों, बे खिन्थु एकेबारे बिथांखौ साबायखर जासिनांगोन आरो बे खोब मोजां हाबाफारि। मोसानाया हानजा जागोन आरो मेथाइया माने हारसिं आरो सिंगेल जागोन बियो। आरो बरपेना PCDCआव बे खोब मोजाङै नै जागायबाय आरो बे ओनसोलाव थानाय फरायसुला फरायसुलिफोरा माने खोब मोजाङै बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो जोङो बयबो मिथिगौ बे ओनसोलाव बिहुआव बिखेखे बिहु आरो बागुरुम्बा मोसानायाव आरो बे ओनसोलनि फरायसाफोरा जोबोद रोंखा राखा आरो आसा खालामदों जे नैबे बरपेना PCDCनिफ्राय जे PCDC लेभेलनिफ्राय आरोबाव समस्ति लेभेलाव जिथु थांगोन आरो समस्ति लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल आरो स्टेट लेभेलसिम थांगोन। दा बे स्टेट लेभेलसिम निस्सय बरपेना PCDCनिफ्रायबो जोङो बाहागो लाहैनो हानाय साखाफारा सासे जायखिजाया हानजा जों मोनगोन, बेखौ आं आसा खालामो। सालबारि बियाबाव बरपेनाया दिनै नैथि नैबे जाला डेभेलपमेन्ट ब्लकआव आरो गबर्धना डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव जिखिनि PCDC दंमोन बे जोब्बाय। सालबारि समस्तियाव थानाय नैबे जाला डेभेलपमेन्ट ब्लकनिया दिनै नैथि। मैयाहाय करामारा रुप'इ PCDCआव जादोंमोन आरो दिनै बरपेना PCDCआव जागासिनो दं। बेवहाय गासै मोसानाया 9टा हानजा जागोन आरो मेथाइ खननाया गासै 42था बेबायदि बेवहाय रेजिस्टार जादों। बेवहाय गासै फरायसाफ्रा बे बाहागो लानो थाखाय फैदों। बे जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे सिम्पटम होननानै आं सानदों। रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन, बे ओनसोलाव थानाय गासै गार्जेनफोरखौ आं खावलायगोन आरो जोंनि सालबारि समस्तिनि गासै गार्जेन बिथांमोन फोरोंगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जोंहा मानगोनां जाज बिथांमोनखौ सायख'नानै हरदों, माने DC अफिसनिफ्राय बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो एपइन्टेड जानाय। आरो आङो रायजोफोरखौ खावलायगोन जे गासै फरायसाफोरखौ जाहाथे बेबायदि बेसेबा मोजां मोनसे कम्पिटिसनाव बे मोनसे हाबाफारियाव बयबो गाव गावनि फरायसाफोरखौ बाहागो लाहोनांगौ। आं फोरोंगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन, फरायसालियाव फोरोंनायल' नङा, नैबेबायदि कम्पिटिसननि गेजेरजों आरो
जुदि जोङो फरायसाफोरखौ मोजाङै सासे माने गुन गोनां फरायसा जों दाहैनो हानायनि मोनसे लामाखौ जोङो मोननो हायो। ओंखायनो बे ओनसोलाव थानाय गासै फोरोंगिरि, गासै गारजेन बिथांमोनखौ आरो गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायो, फै बयबो नैबे आसाम सरकारनि जि हारिमुवारि जि जांख्रिथाय सांस्कृतिक महासंग्राम बे बादायलायनाय जि हाबाफारि, बे हाबाफारियाव भिसिडिसि जागासिनो दङ। बेवहाय बयबो बाहागो लाफै, बयबो मदद होफै आरो जोंनि जाखांबोनाय फरायसाफोरखौ हारिमुनि सायाव, मोसानायनि सायाव, मेथाइ खननायनि सायाव माने सांग्रां खालामनो थाखाय बयबो लामा दिन्थिफै।